होमबा जागायनोसैना जेबो बुंहरलायला डाइरेक्ट खनखानोसै ओइ सोर जाखो खननोसै दे समनि फाखनाव बोरायलांबाय बैसो देद्रायनायखाय बासि जाबाय गोसो सिङाव जब्द' दुखु मोनबाय गसाइनि फारसे आं कमप्लेन हरबाय खोनादोंना रायजोफोर लागायदों मोसानाया जायगा गैयाबा मोसादै दा बरिया लागाय गासिबो मोसानो गोसो गैया नामा दै गोबाब नोंनि महरखौनो सानहाब सानहाब आयै हाबाब आरदै गोबाब नोंनि महरखौनो सानहाब सानहाब नुगोन ना नुला आं नोंखौ सना मोनगोन ना मोनला आं बे जोनोमाव नुगोन ना नुला आं नोंखौ सना मोसानायखौनो नुथाराखै आं रायजोफोरखौ बोरै जाबावगोन बिदिबालाय समनि फाखनाव बोरायलांबाय बैसो देद्रायनायखाय बासि जाबाय समनि फाखनाव बोरायलांबाय बैसो देद्रायनायखाय बासि जाबाय गोसो सिङाव जब्द' दुखु मोनबाय गसाइनि फारसे आं कमप्लेन हरबाय गोसो सिङाव जब्द' दुखु मोनबाय गसाइनि फारसे आं कमप्लेन हरबाय बैसागु बोथोरनि रंजानाय समाव उन्दाहाखौ ज्राब दोननानै ग्रोम खामनि गामनायजों रिउ रिवा रिउ सिफुंनि देंखोजों जाथिं जथानि रिंखांनायजों गोसो होसारनानै बयबो मोसानिबो फैदो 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 आगै दोनखारलांदोनि थौदो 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 आगै खारखोमालांदोनि फैदो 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 आगै दोनखारलांदोनि थौदो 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 आगै खारखोमालांदोनि लै आगै दोनखारलांदोनि खारखोमालांदोनि लै आगै दोनखारलांदोनि खारखोमालांदोनि लै आगै दोनखारलांदोनि खारखोमालांदोनि लै आगै दोनखारलांदोनि गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।